खुलुमबा लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंसिनि अननाय आरो मोजां मोनो दिनै 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय बिदिनो आंखौ सापर्ट खालामबाय था आंबो नोंसिनि सिगाङाव मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थानोसै थाथाव गावदे लोगोफोर बमा गावनो नायदों जोंहा कालि फुजानिखौनो दोनबाय थादोंमोन आङो 1K जाबा गावगोन होननानै लोगोफोर जोंना आबौआ बमा गावनानै गामलाखौ उरायहोनोसै एबार नाय गियो मानसियानो ओरै बोरो गिटार गैया सिङावसो थांबाय दै गुदुङाव सोमनानै लाग्रोबाय थैयाखै नामा फैदो फैदो दे मोजाङै सेरब्रै जागौ मोनदां ना सेरथाम फैदो नै जोंना दा साफा खालामगासिनो दाउखौ नोगोर मेजेम जाबाय ने गोमो जाजोबलायबाय बरिया रे थुरबाय बेलायथ' देखा दाउखौ सावनोसै सावदो दे अराव सावबाय दा दाउखौ दे मोजां साव आहा ओरैबायदि गगा मोनदों लोगोफोर गोजांबायना ओंखायनो जा गुसुथार अराव थानानै जा गरम मोनबायबो आङो दसेनो गोजाङो दसेनो गोलोमो अराव थाबाथाय दे दाउ बेदर जाग्राफ्रा नै सफैयानो फै नायंआनो हाय होननानै मिनिदों दे गोदादो दे जा मेजेमथार बोसोरनि जाबायमोन नामा दा बोसोरनि जाबायमोन दाउआ जा बुरजा मानसि दं जोंनाव 1K नि पार्टि जानो फैदों बिसोरो आइमोन दसे बारायने बे गोदोनि जुग दानि जुग नंला बियो दे गोदानो दे मोनाबाय गोदागासिनो नोगोर मेजेम जाबायमोन ने बे सैमाया मा मोनफैबाय थादों बेदर गोदानाया खाथियाव थाफैबाय थाबाय साय बोसोरनि जाबायना ओंखायनो गोदा पेन्दाखौ दसेनो एवनोसै नामा दसे जानोसै खांबाय लोगोफोर दा संनांसिगौल'
बेबायदिनो भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।